আমি খেলিম, য'ত বিজেপি জিকাৰ সম্ভাৱনা আছে আমিও সহায় কৰিম, আৰু য'ত UPPLে জিকাৰ সম্ভাৱনা আছে তাত বিজেপিও সহায় কৰিব। रुको जरा सबर करो। हेलो लाइमोन सेंग्रा सिख्ला नोंथांमोन, BTC आवहा बिटिआरआवहा हम गार्डनि साख्रि फैगासिनो दं आरोना नोंथांमोना सोर साबेसेया रेडि जानानै दं बे साख्रिखौ मावनो? हम गार्ड जों मिथिखायो बयबो हम गार्ड होनबा माबायदि जायो खामानिया आरोना। रेडि जाना थादो, सोर सोर मावगोन मावा नै होबायानो आरोना माबा मोनसे नटिस होबायानो, नोंथांमोना नायना लादो आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। गोबां दिनै इम्पर्टेन्ट बाथ्राफोरखौ नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों, नायलांदो। तो हेलो लोगोफोर, फैलायबाय आरोना मोनसे भिडिअखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव सावरायलायनोसै होननानै। जों दासान्दि नुगासिनो दङ ना सासे सिख्लाखौ लानानैहाय, जाय सिख्लानिखि गाव क्लेरिफिकेसन होबाय आरो बेयो गावनि माबाफोरखौ फोरमायजानानै लाजोब्बाय आरोना। गाव जि हाबाखौ जानो गोसो गैयामोन नाथाय हाबाखौ जाहोथाबदोंसोमोन दालालनि गेजेरजोंहाय। थ' बेबायदिखौ जों खोनानो मोनदों आरोना। थ' बेबायदि जादोंब्ला बे गोरोन्थि जादों आरोना। आरो जाय सिख्लाया हाबा जाहैदोंमोन बे सिगाङावनो बेफोरबायदि बाथ्रायाव बेयो हेंथा होखानांगौमोन, आं जानो हाया होननानै थोंजोङै बुंनानै फोरमायखानांगौमोन आरोना। नाथाय बिथाङा मा खालामनो सानबायदां, बोरै बुरखायनानै लांखो हाबाखौ बेखौथ' जों मिथिला आरोना, बेखौ बिसोर मिथिसिगौ। आरो बिथाङा गाव बुंना लादों 27 बोसोरल' जादों, बेहा हाबा जानायनि बैसोबो जायाखै होननानै आरोना। थ' बेबायदिखौ ब्रा-ब्रायै हाबा होदों होननानै बिथाङा फोरमायनानै लाबाय। थ' जुदि ब्रा-ब्रायैनो हाबा होमारदोंब्ला बेयो जोबोद गोरोन्थि जादों दे। जायफोरा हाबा होग्रा, हाबा लाग्रा ना होथाबग्राफोरा गोरोन्थि जादों आरोना। जुदि आयेननि राहा लायोब्ला जायफोरखौ बियो मुं खारिदों, जाय हौवाया हाबा जानो नागिरदोंमोन बेबो एसे जार्लायाव दं आरोना। आयेननि राहा लायोब्ला हमजाजोबगोन आरोना, गासैबो केस सोलिजोबगोन, खारदावजोबनो गोनां जागोन आरोना जुदि आयेननि राहा लायोब्ला। जुदि जाय हिनजावसाया बे बाथ्राखौ दिनै बुंदों बिनि बाथ्राफ्रा सैथोमारब्ला दिनै नंगौ बे सोंखारिथावना जादों आरोना जाथाया। नोंथांमोना बयबो नुखादों ससियेल मिडियायाव, फेसबुकफोराव बिसोरनो दा दावराव जागासिनो दं आरोना। दिनै बेखौनो नुनानै आंबो फंनैसो बुंनो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय लोगोफोर। स' नंमारगौबो आरोना, जुदि बेबायदिनो ब्राय एमब्रायै गोसो गैयिफोरखौ हाबा होथाबदोंब्ला, बैसो जायै मानसिखौनो दिनै सरसोम खालामथाबनानै होदोंब्ला बे जोबोद गोरोन्थि दे। मानसिनि जिबनखौ हाखराव खोलैनाय बायदि जायो आरोना। थ' बिसोरहा नंमारगौबाथ' साजा मोनखागोनखा आरोना बिसोरो। थ' जों दा खोनानो मोनदों आरोना बिनानावा खारखोमानानैसो दं होननानै, न'आवबो गैया होननानै। नाथाय आंनिफ्राय बेनो खावलायनाया, न'आवनो थां आरो खारखोमानो गोनांथि गैया आरोना। जुदि सोरबाफोर ब्रा खालामोब्ला नोंथाङा आयेननि राहा लानो हागोन आरोना सोरनिबा गेजेरजों। स' नोंथांनि सायाव बेबायदि गोरोन्थि मावदोंब्लाथ' गोबां मानसिफ्रा नोंखौ सापर्ट खालामगोन, नोंखौ हेफाजाब खालामगोन आरोना। गिनो गोनां गैया बेयाव, मानो होनबा आयेनानो देरसिन। आयेननि गेजेरजों थाङोब्ला गासैबो जेननो गोनां जागोन आरोना, आयेना जुदि नों सैथोआव दंब्लाथ' ना। थ' बिनि सायाव गिनो गोनांथि गैया बिनानावा। स' दा गोख्रोङैनो गसंथानानै गाज्रिनि हेंथायै गावखौनो दावहा नांनो खाबु फैदों आरोना। बे समाव नों जुदि हायोब्ला, नाजायोब्ला नों गोख्रोङै गसंथानानै बिसोरनि सायाव नों एक्सन लानो हागोन आरोना। सोरबाफोर ब्रायै नोंनि सायाव जुर जुस्ति खालाममारदोंब्ला आरो बैसोआ जामाराखैब्लाथ' नोंथांमोना ना गिनो गोनां दं आरोना। जायफ्रा हाबा लाग्रा हौवा आरो हाबा होनो थाखाय दालालिफोर जायफ्रा हमदोंमोन ना, नोंथांमोना स्क्रिनाव नायनानै ला आरोना माबायदि सेंग्राजों सिख्लाजों आरो बेसेबां बोसोर बैसोनि बिसोरनि आधार कार्डफोरखौबो होनानै होदों आरोना बिथांमोना। नायदो नोंथांमोना बेसे बैसोनि बानायनासो होदों ना मादों मिथिला। बेफोरखौ दिनै फेसबुकआवहाय जों मोनगासिनो, नुगासिनो आरोना। जों थानो हायो आं बे बाथ्रा भिडिअखौ दिनै बे समाव लाबोमारनाय जाबाय आरोना। बेजों लोगोसे लोगोफोर भिडिअखौ नायलांबाव, नोंथांमोना आं माखासे आपडेट होनो नागिरदों आरोना। दिनै नोंथांमोना जोंनि बिटिआरआव दायो नुगासिनो दं आरोना। BPFनिफ्राय UPPLआव बेसेबांजन मानसि दिनै जयनिं जादों। थ' UPPLनि बा BJPनिफ्राय BPFआव बेसेबां मानसि जादों, UPPL BPFनिफ्राय दिनै BJPआव बेबायदि मानसि जयनिं जादों, बेबायदि थासारिया जोंनि गेजेराव जों नुगासिनो दं दै। नोंथांमोना बयबो मिथिखागौ। आरो बिनि गेजेरावनो गोबां सापर्टारफोर दं, जाय सापर्टारफ्रा दिनै आंखौ गाज्रिबो मोननो हागौ, सोंखारिनोबो हागौ दै। नाथाय आं दिनै बेखौसो बुंनो सानदों, नोंथांमोना मोजाङै खोनासंलांब्लासो बुजिगोन आरोना। थ' नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना UG बिथाङा मा बुंदों आरोना। दिनैनि दिनावहाय पन्चायत इलेक्सनाव BJPआ माबायदि गेलेदोंमोन, दिनै BTCआवबो बेबायदि जागोन बे बाथ्राखौ बियो दिनै जोंनि गेजेराव
फोरमायनानै होदों आरोना माबादि फोरमायदों नोंथांमोना खोनासंनानै ला बिनि उनाव आं फंनैसो बुंगोन आरोना নিৰ্বাচনটো নিৰ্বাচন 2020ত যেনেকৈ আমি খেলিছিলোঁ চবৰ লগত কাৰো লগত মানে আজি এটা পঞ্চায়ত নিৰ্বাচনৰ যদি প্ৰিন্সিপল যদি চাই পঞ্চায়তত কোনেও কাৰো লগত এলায়েন্সত খেলা নাই এটা ভিতৰুৱা আণ্ডাৰষ্টেণ্ডিং ৰাখি পেলাই বিজেপিয়ে খেলিলে আৰু য'ত মানে বিজেপি জিকাৰ সম্ভাৱনা আছে এজিপিয়ে ক্ষতি কৰা নাই আৰু য'ত এজিপি জিকাৰ সম্ভাৱনা আছে তাত বিজেপিয়ে ক্ষতি কৰা নাই একে ফৰ্মুলা BTCৰ ক্ষেত্ৰতো হ'বলৈ গৈ আছে আমি হয়তোবা আনুষ্ঠানিকভাৱে অপেন এলায়েন্স বা কিবা কিবা এই টাৰ্মিনলজি ব্যৱহাৰ নকৰোঁ আমি খেলিম য'ত বিজেপি জিকাৰ সম্ভাৱনা আছে আমিও সহায় কৰিম আৰু য'ত UPPLয়ে জিকাৰ সম্ভাৱনা আছে তাত বিজেপিয়েও সহায় কৰিব কিন্তু এটা এগ্ৰিড প্ৰিন্সিপলটো হ'ল যে UPPLৰ মুৰব্বী আৰু বৰ্তমান চিফ প্ৰমোদ বড়োৰ নেতৃত্বতে আকৌ কাউন্সিলত চৰকাৰ হ'ব थ' नोंथांमोना खोनाबाय आरोना मा बुंदों बिथाङा जे आसामाव पन्चायत इलेक्सनावहाय BJPखौ जेबायदि गेलेदों BJPया देरहाजोबदों आरो बेयाव AJP गुबुनफ्रा जायफ्रा बिसोरजों एलायन्सआव दं बिसोरो जेबो डिस्टार्ब खालामाखै क्षति खालामाखै बेबायदिनो देरहादों BJPया थिग बेबायदिनो BTC इलेक्सनावबो बेबायदिनो जागोन होननानै दिनै बियो बुंदों आरोना आं बेखौसो बुंनो सानदों बेजों लोगोसे बियो बुंदों जेराव UPPLआ देरहागोन बेयाव BJPया हेफाजाब खालामगोन जेराव BJPया देरहागोन बेयाव UPPLआ हेफाजाब खालामगोन जोंनो थाखाय मायाव हेफाजाब नांगौ जायो जों जे खामानिखौ मावनो हागोन बे खामानियाव जोंनि हेफाजाब नांगौ जायो ना जाय खामानिखौ जों मावनो हाया बेबायदि खामानियाव हेफाजाब नांगौ जायो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायदो आरोना बे बाथ्राखौ दिनै UG ब्रह्मआ बुंदों आरोना बेजोंनो लोगोसे आं बेखौनो बुंनो सानबावदों जेरै AJPफ्रा आसामाव पन्चायत इलेक्सनावहाय BJPनो आगारनानै होदोंमोन खुलायै देरहाथों होननानै गेलेथों होननानै जेबो हेंथा बा बिसोरजों एगेन्स्टआव गेलेनानै होआखैमोन दिनै BTC इलेक्सनाव बेबादिनो जागोन बे बाथ्राखौ दिनै UG सारा बुंदों नोंथांमोना बयबो खोनादों आरोना आं बिनि सायाव बेखौसो बुंनो सानदों दिनै BJPया जुदि जोंनो बेसेबांखिनि सिट नांगौ होननानै बियोब्ला बिथांमोना मा बुंगोन ना 40थानि गेजेराव BJPनो 15था नांगौ होनब्ला बिथांमोना मा बुंगोन 15था बियोब्ला BJPया ना अब्ला बिसोर बेसेबांखौ मोनगोन 15 बियोब्ला बिसोरो 25 ना बेसेबां 25खौ मोनगोन आरोना आरो जुदि BJPया 40आव 20खौनो बियोब्ला बिथांमोना मा बुंगोन बेनि गेजेरावथ' BPF दङ गुबुन गुबुन दोलोफोर दङ स' BJPया बिनायखिनिखौ बिथांमोना जेराव BJP देरहाथावना बेखिनि ओनसोलखौ बिसोरो BJPनो एगारजोबगोन नामा खौरां बाथ्राखौ बुंनाय बायदिब्ला आरोना जेराव BJPया देरहागोन बे जायगाखौ बिसोरो BJPनो एगारनानै होजोबमारगोन नामा जेबो कन्टेस्ट खालामालासे आरोना गावसोरनि केन्डिडेट होआलासे UPPLआ दिनै BJPनो एगारगोन नामा जायनोखि BJPया देरहागोन ओनसोल बेबायदि जायगाफ्राव आरोना स' बे मोनसे UPPLनि थाखाय लाजिनो गोनां बा साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों आरोना दिनैनि दिनाव जायखौनोखि UPPLआ हारसिं गेलेनानै देरहागोन होननानै बुंनो गोहोबो गैया दिनै गोहोबो गैया BJP नङाब्लानो गैयानाय बायदि दिनै बिथांमोननि खौरां बाथ्राखौ नायनानै जों नुदों आरोना दिनै बिनि बाथ्रायावनो जों मोनखाबाय UPPLआ हारसिं गेलेनो हाया आरोना हायोब्ला BJPनो गोबांखौनो देरहाथों होननानै एगारना होगोन आरो बिसोर बिसिनि सिङावनो मावनानै जागोन बेबायदिखौ जों नुदों रायजो राजा नोंथांमोना मा सानो BJPया जोंनि थाखाय जोंनि BTRआव मोजां खामानि मावगोन ना थ' आं भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै लोगोफोर थ' एसेयावनो दोनथ'बाय आरोना सोरबा चेनेलावबो फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होदो अननानै थ' भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय लोगोफोर बाय